Hey रायजोफोर मा खबर मारै दङ आं टाइम मोनाखैमोनलै रायजोफोर ओंखायनो भिडिअ खालामाखैमोन गोबावनि उनाव दिनैसो दुब्लियाव फैदों आङो दिनै एसे टाइम मोनदों बेलासियाव बार जानो फैदों ओमफ्राय कन्डिशनखौ नायबाय आं माइनिखौ ओरैबादि गाज्रि एक्चुअली माइया गाज्रि नङा माने दैया ओरैबादि गाज्रि आरो दैयानो गैया नै नोंथांमोन नायनो हागोन माने जिबादि दै थानांगौ बेखिनि दैया दासिमबो गैया ओमफ्राय आरो क'क्राझारावथ' दाखालि आं थाङोबा ओरैबादि प्रब्लेम आंनि लोगोनि माइ गायनायखौ नायदोंमोन आङो दैयानो गैया माने ओरैबादि प्रब्लेम दा अल इन्डिया बे प्रब्लेमखौ फेस खालामदों नोंथांमोना कमेन्ट्स खालाम सोर मोजाङै गायनो मोनखो आरो मोनाखै दा जुखाम गायनाय हायाव बेनो आरो हासारा दंखायो नालाय बेखायनो माइया एसे मोजांसिन जायो आरो सोमखोर दा माइखौथ' गायखांजोब्बाय जों गामियाव बयबो नाथायबा मोनसेल' दायो दै मोनथ'वाखै आरो खायसे जायगायावहाय उपाय गैया न'नि बरिजों सारगासिनो दङ दा बेनो आं दिनैनि ससे ब्लग भिडिअआ बेनो जे BTC साख्रि रिजाल्टस गोबांथार सोंगासिनो दं माला होगोन होननानै आदा होननानै दा नायदो नै 30 जुलाइ सिगां फैनाय चान्सआ दंसै दे एसे इनफरमेसन मोननाय बादिबा 30 जुलाइ सिगां फैनाय चान्सआ दङ 3rd ग्रेड जा 4th ग्रेड जा हयथ' दा मोनायावबो गनो हागौ बा गाबोनबो गनो हागौ हयथ' 30 जुलाइनि गेजेराव मोनसेनाव मोनसे रिजाल्टआ फैगोन होननानै खोनादों दा बेस्ट अफ लाक बयनिसिमबो आंनि जायनाखि फेमिलि बड'जब इनफ'निफ्राय नायदोंबा नोंथांमोना जाहाथे साख्रि मोननो हायो टेटनि रिजाल्टआ थाब फैगोन बायदि Gr-4 थाब फैगोन बायदि फरेस्टनाबो फैनो हागौ फरेस्टना बाइबा टेस्ट जोब्बाय बाइबा टेस्टआव नाम्बार दंना गैया बेखौ बारा मिन्थिथ'वाखै आङो खिन्थु ओरैनोथ' गाइडलाइन्सआवहाय बिदि बाइबा टेस्टआव नाम्बार लिरनाय गैयामोन ओंखायनो बारा गिनाङा आं सानो एग्जामाव जायनोखि मोजां नाम्बार मोन्दों नोंथांमोना फरेस्टआवहाय साख्रि मोननाय चान्सआ दं आरो ट्रेनिङा मानासाव जागोन नामा बेखौबो खोनादों खोनानायसो दे गासैबो मानासाव जानो हागौ मानो होनबा जोंनि BTRनि हमना ला मोनसे मोजां पार्क ना नेसनेल पार्क हिसाबै बावनो जानो हागौ आरो खोन्थाहर जेब्ला फरेस्टआव मावनाय दङबा खोन्थाहर बहा जायो ओमफ्राय 3rd ग्रेड 4th ग्रेडनि रिजाल्टआबो थाब फैनाय चान्सआ दंसै मानोना इलेक्सना सेप्तेम्बरावथ' लास्ट उइकआव दा बारा टाइम गैला ओंखायनो थाब सरकारा साख्रि होनानै जयनिंखौ खालामनांगौ जागोन आरो दा बयनिसिमबो बेस्ट अब्ला थाबाय माबा मोनसे आपडेट साख्रिनि बागै फैयोबा नोंथांमोना आंनि मेन चेनेलाव मोननो हागोन दा गारामायाबो एसे मारैबा मोन्दों गुजुनाय जागासिनो दङ बिराद फांखा लानायहाय दा जियानो जा बोथोरा ओरैबादि गरम बयबो मोजाङै था जाहाथे बेमार आजारनिफ्राय बारग'नो हायो स' नै बिथिंहाय दैया एसे दङ दाखालि बेजों एसे नारखोदोंमोन बैजों दै फैनायावहाय अखालाय हादोंमोन हानायाव अब्लाबो माने साफिसियेन्ट अखा नङा मालाबा हायो मालाबा हाया दा खायसेथिंथ' हाथाराखै जोंनावथ' हाबावदोंसो हानायखायसो बेखिनिया थादों आरो नैबे साइडआवहाय दा बैथिंहाय नै मैगं खागासिनो दङ मा मैगंथाय ओरैहाय बिदि आरो बेनो नोंथांमोना दा नुबायना माइनि कन्डिसनाथ' बांद्राय गाज्रि दायो नंथ'वा नंनायालाय नैबेखिनिया मेचिनजों सारनायखायसो नङाबाथ' फुरा सेटआपमोन माने दैयानो गैखाथारा नै माइ गायखांनाय लोगो लोगो बिराद प्रब्लेम मोन्दों दैजों दा फार्मार्सफ्रा अल इन्डिया गोबां प्रब्लेम फेस खालामगासिनो दङ आंनि मिन्थिनायाव क'क्राझारावथ' दाखालि आं थांबा गैखाथारामोन एकदम माइ गायनोनो जोंनाथ' न'निजोंहाय बैजों बरिंजों हरनायखायसो बेखिनि दै दंबावो नङाबा ओरैबादि प्रब्लेम आरो दा जुखाम गायनाय हायाव माइआ ओरैबादि सोमखोर जायो नाय दासिम बेयाव जेबो हासार होथ'वाखै नाथायबा हासार होबाथ' आरोबाव बेस्ट जागोन आरो नाथायबा मा बे जुखामनि हासारा दंखायोना बाव ओंखायनो मोजां जायो जेबो प्रब्लेम गैया रायजोफोर जुखाम गायनोबा माइ गायनो हायावबो गायजायो आं जुखामनि डिटेलखौहाय लाबोथाराखैमोन बिराद गोबाव जाबायमोन मानोना आं बिराद पार्सनेल खामानि डिउटियाव बिराद बिजिमोन बेखौ मा दाउ होनोलै ओरैबादि मोजां मोनो दुब्लि बारियाव बिदि खोनाबा नाय बेनो जाबाय गामिनि थासारि अ माय गड